collection. Malaniफ्राय माहाजोन जाखोलै बेलाय बुरबुआलाय ओइ सार सार ओइ मेन्देला खामसाव ओइ सार ओइ सार ओइ सार फैला ना फैला फैला I am साला सुवार आंनि थालिर गोमोनखौ जानानै आंनि न'आवनो आरो खिनो फैबावदो मा खोथा नोंखौ गारथारा आं दिनै बाहाव फैगोलै नों साला सुवार आंनि हिनजावखौ खावनानै आंनियावनो फैनो हाबावदो नों मानसि साहस गोरालै नों साला मानसिया फिसाबाबो थांल' हिनजावनि लब साला आं बे मुस्लिम गन्दगलाव पसिसन दानथारबाय नों बे गोरानखौ नोंनि बे गोरानखौ नोंखौ साला गाबेला सेस खालामगोन आं थास साला हाब बेदलाल'सो जाबावदोंलै साला सुवार आंनि बाथ्राखौ खोनासंलै मेन्देला गोरान मा बाथ्रा खोनासंग्रो मा बाथ्रा लरबय मा बाथ्रा हा मा बाथ्रा आसलते नोंनि थालिर गोमोना बै बादालि एन्जर अख्लानानै गोरलैयावनो रोमोनानै गोमो जानायसो नंमारगौ नंगौब्रा केरेक्टार लुससोथ' ददेरेया बै माबा सेक्रेटारियेटआव मावनाय डिलिंसा बे आसार सिंजोंसो खारफालांदों नोंनिया सिदिनि नंथारगौ WPTनि WPTनिसो आसार सिङा बे लानानै खारलांदों आं बिराद हमथानो नागिरदोंमोन हमथास्लाबनो हायाखै थगायाखैलै मेन्देला इसर आं नोंखौ थगायफेरदों मालाबा थगायमाराखै थगायाखैलै दुखु मोनबाय बेसेबां दुखु मोनखौ थगायमाराखै थगायाखैलै दोद मानसियाखौ